बे समावहाय लाहरिघाट जुलिकाबारि गोथार बाथौ थानसालि दङ मरिगान डिस्ट्रिक्टआवहाय आरो जों बे मागो दमासिनि गोथार फोरबोनि सानावनो जोङो मरिगाव जिल्लानि मोनफ्रोमबो बियाब आरो गामि ओनसोलावहाय जोङो बाथौ बिमुरसान बेरायनाय जादों दिनैनि बे गोथार मागो दमासि फोरबोआव बेबायदिनो मरिगाव जिल्लानिनो लाहरिघाट बियाबनि गोथार बाथौ थानसालि दङ आरो बे थानसालिनिनो माखासे दैदेनगिरि बियाबनि दैदेनगिरि बिथांमोना दङ जों बिथांमोननिफ्राय मोनसे बाथ्रा मिथिनो लुबैदों गिबियावनो बिथांखौ बरायनानै जाबाय खुलुमबाय नोंथांनि आनसलिक आरो नोंथांनि मोजां मोनखौ खोन्थागोन नामा आंनि मुङा मुस्लि भेदेला बाग्लारि आं लाहरिघाट आनसलिकनि गाहाय देउरि आरो बे जोंनि बे एरियायाव 7 गामि दङ बिनिनो बे थानसालिया आनसलिक थानसालि दा बिदिनो जोंहा गोबां समस्यानि थाखाय थानसालिखौ मोजाङै लुफुंनो हायाखै बेनिनो दा जों गामि एसे कालेक्सन खालामनानै दा बानायगासिनो थानसालिखौ लुफुंसारनो हायाखै एसे खुन्थियाफोरा जाना दङ बिनिनो RCC जागोन बेयाव एसे समस्या जाना दङ जिहेतु दिनै मागो दमासि फोरबो आरो जोंहा बर'नि फोरबोआ मोनबा आरो फैबाय थादों जोंहा गोथार बाथौ सान बेनि सायाव नोंथाङा मा बुंनो नागिरदों बेयाव जों दा दै बानाजों एसे नारख्रेब जानाय 7 गामियाबो बेखायनो जोङो जेने तेने थुलमुल हिसाबै जों फालिना दोनो बे बारावबो जोङो बेबायदिनो गाजा गोमजा फालिनो नाजागोन बे बाराव दै बानाया एसे जोंखौ नाख्रेबनो हायाखै बेयावनो सानदों जे दा बे नैथि मंगलबारखौ मोजाङै गाजा गोमजा फालिनो नाजागोन होननानै सानदों आरोखि फैबाय थानाय समफ्राव जितु 70 गामिजों लोगो नांनानै नोंथांमोननि बियाब बे गोथार बाथौ थानसालि सोलिदों आरो फैबाय थानाय गोथार बाथौ सान बे गोथार बाथौ सानाव माबायदि बिथांखि लानानै गोथार बाथौ सानखौ खुंफुंनो नोंथांमोना थारमाने दाबो जोङो बिदि रायलायनाय जायाखैनो दा गासैबो गामिनि मानसिफोरा ज' जानो नांगोन दा आफादगिरि नेहाथारि दङ बिथांमोनाबो नेहाथारिया एसे खस्थ' जाना दं आफादगिरियाबो बे एसे साख्रि गोनां मानसि बिथाङाबो सम होनो हाया ओंखायनो बिथांमोनजों रायलायनानैसो बेफोर थांखिफोरखौ लानो हागोन होननानै सानो आरो नोंथाङा जिहेतु बे गोथार बाथौ थानसालिनि दौरि नोंथाङा दौरि मावनाया बेसेबां बोसोर जाखो आं दौरि मावनाया बारा गोबाव जायाखै 5 बोसोरसो जादों 5 बोसोरसो जादों बेयाव बाथौ गौथुमा दौरि बादा लानाय जायो जिल्ला आफादफ्राबो लानाय जायो बे दौरि बादाफ्राव नोंथाङा बाहागो लायो नालाय बाहागो लायो बे जोंनि आनसलिकआवबो बै सिंगा हेर'वा गामियावबो बिदि बादायलायनाय जादोंमोन आरो गुवाहाटीयावबो बे आमिनगावआवबो बिदि बादायलायनाय लादोंमोन बेहायबो बाहागो लादों आरो ओजोंहा सिमेन्ट सापरियावबो बाहागो लाहैदोंमोन आरो बिदिनो दरं जिल्लायावबो बे अदालगुरियावबो बाहागो लाहैदोंमोन गोथार बाथौ सानखौ खुंफुंजानायखौ नोंथाङा लुबैना लुबैया खुंफुंजानायखौ लुबैयो मोजांखौनो मोनो गाजा गोमजायै थारमाने जोंनिया बेयाव एसे दैबानाजों नाख्रेब जानायखाय जों एसे थुलमुल हिसाबै फालिना दोनोमोन दा 2 बोसोरसो जाबाय नामा एसे गाजा गोमजायै फालियो आरोखि साबायखर खुलुमबाय खुलुमबाय नोंथांनि गुबै मुंखौ खोन्थागोन आंनि मुङा कासिराम बाग्लारि गामिया जाबाय आं जलिकियाबारि गिबियावनो आं बाथौ बिबुंसार चेनेलनिसिम आं बे मागो दमासिनि गोसो गोथारनिफ्राय माने हामलायनाय जासिहरबाय आरो बाथौ गोथार सान बे सोमोन्दै नोंथाङा मा फोरमायनो नागिरदों बाथौ गोथार सानाथ' जोंनि बे मंगलबारखौ नैथि मंगलबारखौ गोदो गोदायनिफ्रायनो फालिबोगासिनो थादों गोथार सान हिसाबै दा आरोबो गोजोननायनि बाथ्रा जे थांनाय 2018 मायथाइयावहा
आसाम सरकाराबो बेखौ बन्द घोषणा होबाय जेला स्टेट हलिडे हिसाबै होबाय जेला जों आसा फारियो आरो खुंबोगासिनो दंबो जे बन्द सान मोनदो जेला माने साखरियालाफोराबो बे बाथौ सानावहा बाहागो लानानै मोजाङै माने मावफुंनो हायो आरो गोथार मंगलबार नैथि बाथौ सानखौ आरो फालिगासिनोबो दं जों प्रथम बोसोरावथ' माने खाम सिफुं जथा लानानै एकदम आनसलिकखौनो गिदिंदोंमोन आरो दा बिदिनो जोंनिया दा देग्लाय बिथाङा बुंलांबायनो जे बिथां दिउरिया नेहाथारिया माने पेरालाइज जानानै दं आफादगिरियाबो माने साखरियालथ' माने एसे सम होनाया माबा जादों जों अब्लाबो गोजा गोमजायै फालिनो जों सेर गारा ज' मोनसेनि गामि माने हरखाबनो लिंबाबो जोंनिया सफैजोलायनो हायो आरो मा जों आसा फारिदों फैबाय थानाय बे गोथार बाथौ सानखौबो सिगां जेरै फालिलांदों बेबायदिनो फालिनो हागोनबा आफा इसोर बोराइ बाथौआ जोंखौ बोर हरगोन होननानै आरो